हेलो दोस्तों, आपका होस्ट है दोस्त पैसा पसंद नर बजे देश का ऊपर रोस्टिंग ब्रिटिश बेला हा सिंधी ने रोज खाइनाय दिपरानी कैसा बिग यूट्यूबर माने तो नर खाइमाना के बुंग साखा छिरिना आबिर देबरमा के आबिर देबरमा ने कैसा चैनल तंगो यूट्यूब नि बुंगो आबिर देबरमा सो जों आबिर बायनो जों रोज खाया के आंबो आबिर बायनि कैसा बिग फैन के पनि भिडियो नो आं तामान भिडियो नायो के जों आबिर बायनो फुलावनो बड़ा कांग्रेचुलेशन बनी 100k सब्सक्राइबर अमान बागै नाय नोंते बाहायके इंटरेस्टिंग वीडियो सामने दं दे जों एंटरटेनमेंट खारेदि के जों आबिर बायनि कैसा हिरोइन बा बनी कैसा वीडियो तंगो जे शॉपिंग वाला वीडियो के जों आ शॉपिंग वाला वीडियो बनी हिरोइन मांगनि नुखासन आ हिरोइन मांगनि न जों दिनै रोज खायनाय इनके सो जों आबिर बायनि वीडियो नु खाजे बर रि गाहाम सुमुनाय तिबरा सानि रि गाहाम सुमुनाय बर वीडियो खायका इनके आबंखा आबिर बायनि थिं इनके जों आबिर बायनि थिंकिं न तो जों गाहाम न मानसगो इनके आउटसाइड इनके बरनि जे हिरोइन दंनि आलका सोशल मीडिया बर बाहायके रिचु आबनो जों आजि दे फाइबो खायनांगो बरनो एक्सपोज खायनांगो जे बर बाहायके रिचु जों सुदो बरनि वीडियो बा कैसा बिग यूट्यूबर नि आरो जों सुदो नायो हनै नायनो जों जे आबर आबाहाय रिचु मो आबाहाय को क्रै सो जों आबाहाय गोबां बर दङ जे आबिर बायनि चैनल जे गोबां हिरोइन अंखा बर रि गाहाम सुमो हके आबनि बायरेबो जे कताल फायनाय आबरनिबो जों बरनबो मानाय बर बाहाय रिचु हके जों बरन आलका सोशल मीडिया नि फटो रंगालियानो गनो मादि अरो रि बारा कारेनाय रि खासाखला खुक्लायनाय एफरेन के खिसलाम साथिख्लायनाय फटो तिसायनाय तामो फुनामसो ताम फुनामसो मीनिंगलेस फटो एबा का मीनिंगलेस फटो आबा के फटो तिसाय कोन लाभ सिक्रे इनके आबो कारेबो एबर राजी अरो हनके कापासिमे कानाय सिबर फटो तिसाय दं इनके आ कापासिमे कानाय फटो तिसायनाय ताम फुनामसो बरक तो निश्चय आबो फुनामसो नर जेबो नायतों बा अ फटो नुगुतां इनके नर वासो जखना जे आंता मने मखां फुनि गपरनि इनके एबा कायसा यूट्यूब नि रुल्स तो मुजे कायसा नि फटो न बा बरनि मखां न फुनमाय आनै इनके बर आना कॉपीराइट क्लेम फानर माने इनके आबिर बायनि साथि फान आना कॉपीराइट स्ट्राइक दिमाना इनके आनबागै जां बरनि फटो रंग मखां फुनि गया इनके नर बरनि फटो नायनो मुसुं खांके बर मखां नायनो मुसुं खांके नर आबिर बायनि शॉपिंग वाला वीडियो थांनै नर लुखना गोबां बर तो इनके तयसा नर मखां सिनान मुसुं खांके आबिर बायनि शॉपिंग वाला वीडियो थांनै नर मादि इनके मानानो इनके आबो कारिबो नादि अरो इनके तामा हेके सेत्रैनाय आबा के ताम फुना मुसुं हाय नरने पहाड़ दुसुकर तर आबनो फुना मुसुं हाय तमा इनके आबो कारिबो इनके आबिर बायनि आरो गोबां हिरोइन रक फायजा दं इनके बरनि फटो नादि अरो इनके बरनि फटो नादि बर बाय बरनि डिफरेंस नादि बुसुक इनके एबा के रि कानिबो तो नरक आबा के फुनमानो आबा हेको एग्जांपल नरक बेनानो रि बाला काना नांखाय जताय इनके आं आबिर बायनो साना मुसुं जे कायसा निन आरो हिरोइन फायगा इनके आबिर बायनो आं हान्जा साना मुसुं या इनके कायसा रेसपॉन्सिबिलिटी नों बरंग हिरोइन सामका माने बरंग आरो तो गोबां फलो खायनाय इनके आबिर बायनो साना मुसुं जे एबा हेके बरंग रि बारा ताय कानिनि सारि इनके नरो वान सनानो जे बरि रक गोबां मारो इनके आबिर बाय एबा हेके रि बारा कानाय बा रि बारा सोमैने फुंनाय आबा हायरंनो ब हिरोइन नाव होननाय इनके आबिर बायबो आबो हायरंनो सिलेक्शन खायनाय इनके सो आं आबिर बायनो साना मुसुं जे नों आबरनो आबा हेके ताय फुनदि बा आबा हेके ताय फटो पोस्ट ताय खादिनाय इनके बर वान संनाय जे एबा हेके रि बारा कानखानो अपॉर्चुनिटी मान होननाय इनके सिनेटिफानि गोबां बरनो आबा हेके बाबो गोबां जों इंस्टाग्राम फेसबुक गोबां जागोन एबा हेके रि बारा कादिनाय फटो फुनमान नुगो इनके जों नुगो जे आबिर बायनो आरो के रि गाहाम सुमोनाय फुनगो एबा हेके आलका सोशल मीडिया वांसे बर खायबा हेके रि हान्या बा शॉर्ट फटो सामै दङ इनके आं साना मुसुंगो एबा हेके नर टाइमान संदे जे रि बारा सिमे कानखांखलानो हिरोइन दङ मानाय रि बारा कानखान नर तामा जागोन सिनिजांनाय इनके तिबरा सानि रि कानैबो नर नायथंनायखौ नुजागो बा नर सिनिजांनाय इनके नर आं साना मुसुंगो जे आबा हाय रि बारा ताय कादि इनके आं आबिर बायनो सारा मुसुंगो जे आनि अ भिडियो जाय गं इनके नागार सानो इनके आबिर बायनि जे सब्सक्राइबर बानि फैन तनाय बरनो आं नागार सानो नर आनि अ ओपिनियन न ताजो इनके सो आनि अ ओपिनियन नर ताजो खानके आनि अ भिडियो न लाइक खादि नर लगरबो शेयर खादि आर आनि कायसा ब्लॉग चैनल दंगो नर आनि आ ब्लॉग चैनल न सब्सक्राइब खाय गंके आनि ब्लॉग चैनल डिस्क्रिप्शन दंग थांगैनाय डिस्क्रिप्शन नर थांगैनाय नर आनि चैनल न सब्सक्राइब खायमानाय आनि ब्लॉग चैनल न इनके दिनै बागै जोंनो आनि अ भिडियो न
norong ni lokorok bai kabang kabang ke share khaji hingga tini bagi sungno tiprasa ayo tu